बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे राजखान्थि रादाब नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। गेजेराव 6 दानल'सै आरो बे समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बिटिआर हालामनि राजखान्थि हान्जाया गोख्रों जालायनायखौ नुनो मोन्दों आरो बेजों सोंखारिलायनाया जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों बिपिएफ आरो बिजेपिनि सिङाव सोमोन्दोआ थानायखौ जों मिथिया। बे सोमोन्दोआ ससियेल मिडियानिसो। बियो बिजेपि नङा, इउपिपिएलबो नङा आरो एजिपिनिबो राव नङा। बे ससियेल मिडियानिसो राव। ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनो हायो नाथाय डिसिसन लानो हाया ससियेल मिडियायाव। सोरबाया बेखौ बुंलाबायदों नाथाय दोलो आरो बिदि बिथांखिफोर गैया। हाग्रामा महिलारिया जाय पावाराव थायो बिजोंनो बियो थानो नागिरो। बिथाङा नाजाखागोन। हाग्रामा महिलारिनि आखायाव जेबो एजेन्डा गैया। बिथाङा बुंनाय प्रमद बर'खौ बिथाङा बुंदों जे प्रमद बर'आ गुबुननोसो नागारजोब्बाय होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय साननैसो उनाव जेब्लानो बिटिआर हालामाव गुबुन हारिनि इलेक्सन जागोन बा खालामगोन, आं बिथांमोननो थांनानै न' लुना हैगोन होननानै बिथाङा बुंदों। बेफोर गोख्रों बाथ्राजों बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव हाग्रामा महिलारिखौ गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो जे हाग्रामा महिलारि थामहिनबा हाग्रामा महिलारिनि सायाव प्रमद बर'आ मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबिसिननि थाखाय नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। जों मिथिया, बे ससियेल मिडियानिसो। ससियेल मिडियानि बियो बिजेपिनि नङा, बियो इउपिपिएलनि नङा, बे एजिपिनि नङा, रावनिबो नङा, बे ससियेल मिडियानिसो। गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया। दा नंखायनो सोरबाया बुंदों, बेबायदि बुंना मोजां मोनदों। बेबायदि जेबो इनफरमेसन गैया, जेबो रिपर्ट गैया। गतिके बिपिएफआथ' हाग्रामा महिलारिया आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन। आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन, गयारामा फैबाबो बियो पावाराव थाग्राजों थागोन। गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन। बियो कंग्रेस फैबाबो थांगोन, बिजेपि फैबाबो थांगोन, गाबोन इउडिएफआ सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया। साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय। साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां इलेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन। दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो? जों मिथिया, बे ससियेल मिडियानिसो। ससियेल मिडियानि बियो बिजेपिनि नङा, बियो इउपिपिएलनि नङा, बे एजिपिनि नङा, रावनिबो नङा, बे ससियेल मिडियानिसो। गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया। दा नंखायनो सोरबाया बुंदों, बेबायदि बुंना मोजां मोनदों। बेबायदि जेबो इनफरमेसन गैया, जेबो रिपर्ट गैया। गतिके बिपिएफआथ' हाग्रामा महिलारिया आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन। आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन, गयारामा फैबाबो बियो पावाराव थाग्राजों थागोन। गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन। बियो कंग्रेस फैबाबो थांगोन, बिजेपि फैबाबो थांगोन, गाबोन इउडिएफआ सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया। साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय। साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां इलेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन। दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो? এটি বিশেষ বিজ্ঞাপন। বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।